हाय लोगोफोर, नै आङो नोंथांमोननिसिम दख'ना गोदान लानानै फैदों। साइड फुल मैया सफैनायमोन आरोना बेफोर दख'नाफोरा गासिबो। ओमफ्राय आङो मैया भिडिअ बनायस्लाबनो हायासै। ओमफ्राय दिनै बेरे फुंजानि नोंथांमोननिसिम नै दख'ना गोदानखौ देखायनो फैलायबाय। दखानि जाबाय नालाय लोगोफोर, बिनिखायनो एकदमबारे देखायबाय थानांगौ जायो आरोना, बाबाबो खारग'वा। नै लोगोफोर, बियो बिदनावहाय साइड फुल लानाय आरोना लोगोफोर। नै जि मोजांखा नायलाय, आं बिराद मोजां मोनदों आरोना, ओंखायनो आङो अर्डार खालायबाय। ओमफ्राय बेबायदिनो आरोना एखे। नैबेबो आगराल' एसे बेलेग। नै बेयाव पार्पोल लानाय, दानि देखायनायाव पार्पोल गैया आरोना। नै नायनो हागोन, एसे बेलेग बेलेग। सोरबाफोर नांगौब्ला होखानाय वाट्सएप नाम्बारावहाय कन्टेक्ट खालायहरबानो जाबाय। नै लोगोफोर, नैबेबो जि मोजांखा, मा साइड फुल गोजा आरोना बेफोर गासिबो। लोगोफोर, जुदि नोंथांमोननो नांगौब्ला थाब थाब होखानाय वाट्सएप नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरथारदो लोगोफोर। नै बियो फान्थाव रं बायदि आरोना, कफिहां माहां फान्थाव रंनि। बेबो बिरादनो मोजां, नाथायबा दख'नाया इसे साइजआ गुसेब आरोना। ग्रोब सोरबा जुदि एसे गाहाय मानसिफोरा गाननोब्लाथाय जि मोजां जाखागोन। सोरबा सोरबा बांद्राय गिदिरखौहाय बोरैबा गाननो असदा मोनो नालाय लोगोफोर दे। ओमफ्राय नैबे जाबाय बिदनाव आगर लानाय अरेन्ज कालारनि, बेबो जि साइजखा आरोना। नै बिदन, ओमफ्राय गुफुर लादेरनायखाय बिराद समायखादों लोगोफोर। गुफुर होदेरबाय नालाय ओंखायनो आरोना। नैबे अरेन्जनि, नैबे गांसेयाहाय अरेन्जनि गलाब डार्क आगर आरो गुफुर लानाय आरोना गेजेराव, बिराद साइज लोगोफोर। बेबो ओरैबायदि मोजां मोजांखौल' आं बासि बासि दैखोखायो दखानावहाय, ओंखायनो आंनि लोगोफोराबो बुहुत फसायो आरोना। नैबे अरेन्जआनो गुफुर आरो फान्थाव रं बायदि आरोना आगरनि कालारा। नैबे गोमोआ जि साइजखा नायलाय, ब्लु वाइट ग्रिन आगर होदों आरोना। बेफोर गासिबो साइड आगर, मैया सफैनाय गोजा आरोना। जेसेबां गोदान सफैदों बेखौल' देखायदों आङो, पुराना स्टकफोरखौहाय देखायनाय जायाखै, दाखालिनि स्टकफोरखौहाय। नैबेबो गोदान सफैनायानो, पियाजि कालारनि साइड फुल। लोगोफोर, जायफोरा दखानि लोगोफोर, नोंथांमोनाबो जुदि नांगौब्ला बासिनानै लांफैनो हागोन। आरो जायफोरा गानग्रा, आंनि दखानाव बायनो मोजां मोनग्रा, नोंथांमोनाबो थाब थाबनो फैथारदो। बिराद मोजां मोजां आरोखा दख'नाफोरा। बांद्राय बिहराखै आङो, एसेल', खिन्थु बिराद सेलेक्टेड आरोना मालफोरा, एकदमबारे बासिख' बासिख' लाखिखानाय आरोना आङो। बिदिनोसै लोगोफोर, गासैबो नै साइज साइजखा। नैबेबो साइड फुल, बे ग्रिननि साइड फुल, बेबो मोजां, आं बिराद मोजां मोननानै लाखिदों। लकेल दानाय गोजा आरोना गासिबो लोगोफोर, लकेलनि गोजाखा। दायो गनसि गंसेनिबो दङ, गनसि गंसेनिखौ आं दसे उनाव देखायगासिनो। नैबे गोमोनि रिजि रिजि आगर लानाय बिदनावहाय नै बिराद मोजां नुखादों। गुफुर होदेरनाय, बिराद रिजि रिजि आगरा साइज नुखायो, बिदनजों लादेरफानाय आरोना। ओमफ्राय नै दायो बेयो आकाहि टाइप बायदि आरोना, नुरि नुरि होनगोन नामाथाय बेखौ, नुरि कालारनि बायदि, बिराद मोजां बेबो। फटकआवहाय भिडिअ बांद्राय कालारखौ माबा नुवाखै, एसे कालारखौ लाइट नुदों आरोना, रियेलाव एसे डार्कसिन। बिनिसाय बिराद स्टेन्डार्ड आरो मोजां नुखादों आरोना बेखौबो। ओमफ्राय नै बे जाबाय, मा आगर होनो बेखौ आं, अखाफोरहां माहां नुयो आरो, खावसे खावसेल' लानाय। नैबे बिराद मोजां नुखायो बेखौबो गानबाथाय। बे दख'नाखौ आं बैसागु टाइमाव ओरैबायदि फाननो आखा थाबाय लोगोफोर, गांनै ना गांथामल' सफैथारदोंमोन। ओमफ्राय बिहरबाबो, दानो होबाबो दाजायासै, बिहरबाबो मोनासै, बेबायदि जादों आरोना। दायो लोगोफोर नांगौबा मोननो हागोन, गांसेल' दङ आरो अर्डार खालायबावदों आङो, मोनफैगासिनो, दागासिनो। नैबेबो बिराद साइज लोगोफोर, नैबेबो बिदनाव आगर लानाय आरोना। बेबो गुस्थि गोथांनि, गुस्थि गोथांनि। नैबेबो बिराद साइजखा। नैबे खांख्रिंखला आगरनि आरोना बिदनाव आगर लानाय गुस्थि गोजानि बेबो बे गरमावहाय दायो गाननो जि मोजां जायो बिदनाव आगर लानायबाथाय गुसु साइस गावहा फसायनानै आयनायाव नायबावलायबायसो नै एखेबारे गावहाय फसायबाथाय आयना नायालासिनो थानो हाया आरोना। ओमफ्राय नै बियो गुफुर लानाय आगर फिसा फिसानि बे मेरला सफैबाय थाखायो आंनाव आं बिराद मोजां मोनो आरो मानसिफ्राबो कास्ट'मारफ्राबो बेखौ फसायखायो ओंखायनो आङो लाखिबायानो थायो आरो दाबो अलरेडि स्टकआव दंखायोमोन थेवब्लाबो आं लाबावबाय नै बिहरबावबाय आरोना बेखौ। दायो आं देखायनोसै गनसि गंसे बेसर बिबारनि नै बेखौ देखायबाय जुदि सोरबाफोर दखानाव फानग्राफोरनोबो नांगौब्ला मोननो हागोन गनसि गंसेनि बिराद मोजां मोजां कालेक्सन खालायना दोनदों आं लोगोफोर। दायोबो आङो गोमोनि लाखिदों आकाशिनि लाखिदों आरोना गनसि गंसेनि साइज साइज लाखिखादों आं नै एसे एसे फुवारनानै देखायबाय आरोना मोजाङै नायना लादो आरो थाबनो दखानाव फैनानै लांफैदो नङाबाथाय वाट्सएपआवहाय अर्डार खालायहरदो हम डेलिभारि खालायनानै होथारगोन आरोना आं लोगोफोर। गोमोनिबो मेरला दंखायो आंनाव अलरेडि स्टकबो दङ ओमफ्राय दायोबो लाखिबावबाय। नैबे गांसेया गनसि गंसेनिबाबो एसे लानाया एसे आलदा आरोना बेखौ बयनिसायबो बांसिन साइजसिन नुसिनदों आरोना आङो लानाय डिजाइनखौ नै एसे बोरैबा लादों इखौ। आंबो दानो रोङा नालाय फानग्राल' आगरफोरखौबो बोरै बोरै खोन्थानोबो माखौबा माखौबा रोंजोबलाया लोगोफोर। नोंथांमोना जुदि आं रोङाखैबा सुद्रायनानै हरगोन आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय माया मा माब्लाबा समाव आङो माखौबा माखौबा कास्ट'मारनो बेखेवनानै खोन्थानोनो रोङा आगरखौनो आंबो सिनायजोबा नालाय। नै बेबो गोमोनियानो बेबो गोमोनियानो गोमोनि गांथाम हायदों गांथाम सफै गांब्रैयानो गोमोनिया गांब्रैयानो। ओमफ्राय बिदनावहाय आगर बिदनबो दङ प्लेन बिदन गांथाम बेफोरबायदि सफैदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना थाब थाब फैदो दखानाव लांफैदो। दायो आं एसे अफारावबो खमाय खमाय हरगोन फुजानिबो लांफैनानै दोनखानो हागोन एसे खम सम मोननायावनो लोगोफोर। आंखौ कन्टेक्ट खालायहरबानो जाबाय नङाबा जोंनि दखानावहाय बेरायथ'थ' फैनानै लांफैदो दे लोगोफोर। बिदना मेरला दंखायो आंनाव दायो आं बे गांथामखौल' फसायनानै बिहरनाय जाबाय आरोना आरो अर्डारबो होनाय दंखायो। बिदिनोसै लोगोफोर बाय बाय।